गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्सुअलि आं दिनै दंफैयो चिरां जिल्लानि थुक्राझार मेन जायगायावनो दंफैयो। दिनैहाय जुनमुनि राभानि बारै जोंनि बर' आइजो एज ए ट्राइबेल हिसाबै दिनैहाय जों थुक्राझारनि जे सानै बाजैया मा बाथ्रा बुंदों मा खोथा दिनै दे जुनमुनि राभा एक्सिडेन्ट जानायनि सायाव गोबां दिनै खोथा ओंखारलायबाय थादों। एक्सिडेन्ट जाना थैमारदों ना दिनै बेखौ सोरबा डिपार्टमेन्टनिफ्रायनो बेखौ बुथारनाय जादों। दिनैसिमबो दे बेखौ बुथारनायनि बा माबा रिजाल्टखौ ओंखारनो मोनाखै आरो धरनाबो होबाय थानायखौ नुनाय मोनदों। दिनै नोंसोर मा बुंनो सानो ट्राइबेल हिसाबै? जों ट्राइबेल हिसाबै जों बिराद मोदोमाव नांदों बा जों दुखु मोनदों। माने पुलिसा पुलिसिखा जेनेबा पुलिसिखा ओमफ्राय बिसोरो बेखौ समनिफ्रायनो टारगेट खालामबाय थाखादों। बेखौहाय बे गथ'आ मिथियाखैसो माने जों फिसानि समान बेखौ जों बेनि निउसखौ नायबा जों दुखु मोनो, जों गाबनो ओंखारो। माने जों बेनि निउसखौनो नायनो हाला। माने बे गथ'नि सायाव माने दाबो रावबो डिसिसन लायाखै डिसिसन लानो आरो बेखौ डिसिसन लायागौ माने बे माबा लिना दुलिखौ फासि होयैनि सिगां बेखौ जेल जाहोग्रोनांगौ। माने बिनि न्यायफोरखौ बिनि एगेन्स्टनि बिनि CID फोरखौ जेल जाहोग्रोनांगौ। जेल जाहोखांनासो फासि हैना मायो बे उननि खोथा। ओमफ्राय बे ओरैबायदि जों दुखु मोनदों बे गथ'खौ दुखु मोननाया बिसोरो पार्टि जालायदों मोसालायदों रंजालायदों थेवबो बे गथ'आ हमनो हायाखै। खिन्थु बेनि गोसोखौ खावदों बिसिनि रंजानाय मोसानाय। दिनै बे गथ'नि बिदि पिक्सारखौ नुबा जों दुखु मोनो। माने ट्राइबेल माने जोंनाव नाङो, ट्राइबेल हिसाबै जोंनाव नाङो। मानो नाङो सारा दुनियायाव बे गथ'नि निउसखौ नुबाय दुखु मोनसावदों बयबो, जोंबो गाज्रि मोनदों। बेखिनिखौ बिसोरो नुवाखै जानो हागौ, जों नुनानै मोदै ओंखारदों। जोंनि गोसोआ गावदों, दोहो खामग्लिदों बे गथ'नि थाखाय। बे गथ'नि थाखाय रावबो सापर्ट गैया। दिनै सारा बुहुमाव नांसारदों। दिनै बेखौ न्याय बे मोनागौ मानि बिनि न'सिम थाङागौ मानि सिदानथ' लाहैयागौ मानि बे बिसार नांगौ आरो बेबायदिनो रिलिफ बायदिसिना खालामबाय थानांगौ आरो बिदिनो दाबि खालामबाय थानांगौ बे गथ'नि थाखाय। बे गथ'नि थाखाय जों बेखौनो लुबैयो। बिसोरथ' जोंखौ नुवा, जों जेराव दं बे गथ'खौ नुनानै जों दुखु मोनदों। बे ट्राइबेल हिसाबै जों दुखु मोनदों आरो बेखौहाय बुथारदों। बे एक्सिडेन्ट जायाखै। एक्सिडेन्ट जानायनि डिजाइना बिदि नङा। गारिखौ नायोबा बे गथ'आ थेर बेथेर खर' थेर गेरेबनांगौ, देहा मोदोम मोनसेबो थानाय नङा। सादारन एक्सिडेन्ट जानायानो माबायदि अबस्था जानानै थेर बेथेर जायो बे गथ'आ बे ट्राकआलाय माथो सा साज्रांसो सौग्रावनानै बिरनाय बायदिसो जादों। ट्राकआलाय माथो सौग्रावनाय बायदिसो खालाम बिरदोंसो। आसल सौग्रावनाया बेबायदि जाया। बे ट्राकआबो गुरुबजोबनांगौ बे गथ'नि गारिखौ नायोबा। बे गथ'नि गारि बे ट्राकआ अबस्थाया बेबायदि जानो मोना। माने सोमोनांथावखा नंहांबो नंखाया। जाय डिजाइनखौ नुयोबा स्टाइलखौ नुयोबा बेबायदि अबस्था जानो मोननाय नङा। अबस्थाया मा रोखोम गाज्रि जानांगौ बे गथ'आ जायखि ओरैसो उन्दुनानै दंमोन गारि सिङाव। मालाबा गथ'आ बे अबे जायगायाव जखम जाया बेखौथ' नुनाय जायाखिसै। अबे जायगायाव लांनानै गावहैया ना बुथारदों ना मा साइसै माबादों जोंथ' बेखौ नुवाखै। जायखिजाया बे गथ'आ एक्सिडेन्ट जायाखै। बे गथ'नि सायाव गोख्रों मानसि फाथायनानै CID फाथायनानै साजा होदों। माने बे गथ'आ सिख्ला मानसि नालाय बेहा जेबो साननाय गैया बेनाव। बे 2 नम्बर खामानि मोजां मोना, मोनसेबो ड्राग्स बायदिसिना बे मोजां मोना बे गथ'आ। आरो बे केसबो लिरा बेबायदि गाज्रिखौहाय। बे केस लिरैनि सायाव बिसोरो थाखा जाख्ल'नायनि बिसोरो बेखौ दुखु मोनदों। बेबायदि एगेन्स्टआव बेबायदि मानसि फाथायदों बेखौहाय। मानसि फाथायनानै बेखौ सिथारदों। माने बे गथ'आ आरो बेबायदि मानसि नङा। बे सिख्ला मानसि बेहा बिदिखौ मिथिया। बिनि सायाव जों बिराद दुखु मोननाय फैदों आरो बे सिख्ला मानसिनि थाखाय। माने रायजो राजाफ्रा बे गथ'जों सापर्ट लानांगोन। सारा बुहुमावनो एबसुनि गावसिनि राभा संगठन, जोंनि बर' संगठन, ट्राइबेल हिसाबै गासैबो दङ बेजों संग बेजों लाफानांगोन, लोगो लाफानांगोन। माने बिनि न'सिम थांनांगोन जोंनि रायजो राजाफ्रा बा एबसुनि मानसिफ्राबो जुनमुनि राभानि न'सिम थांनांगोन। आसाम गभर्नमेन्टनि सायावहाय मा बुंनो सानो? आसाम गभर्नमेन्टआ दिनैसिमावबो बिनि सायावहाय गोख्रों माने एक्सनखौ लानाय जायाखै। एक्सनखौ मानो लानो हायाखै? बे लिना दुलिया बे भगबान नङा, बे इसोर नङा। मानि थाखाय अमित साहा आरो हेमन्त बिश्व शर्मा मोनहा बे लिना दुलिनि सायाव मानो माबाफोर सिङाव माबाफोर दं नामा? माने लिना दुलिजों लोगो जानानै माने दायखौहाय माबाजों जुनमुनि राभाजों मानो दायखौ जुनमुनि राभायाव होबाय थागोन? दा होनानै जाला बे दायखौहाय। दा मालाबाबो जाला। बे सिगांसोमोन। दा खाथायबाबो फान्दायबाबो जुनमुनि राभाखौ हाला। गावसिनि बुद्धि साजायनायाव जुनमुनि राभाखौहाय फान्दायनानै बिसोरबो होनो हागौ। खिन्थु दा जाला। सिगांसोमोन बेबायदिया। आरो बिसोर रेकर्ड बायदिसिना खालामनाय दंखायो। थैनायनि सिगां बिसोर रेकर्ड, बे रेकर्डआनो बिसोरनो साखि दङ। बिनि सायाव एगेन्स्ट दंमोन, बिनि सायाव हिंसा दंमोन।
गावसिनि पुलिसा पुलिसखा गावसिनि जालायनाय लोंलायनाय गावसिनि पार्टि पुलिस मानसिजों पुलिस लोगोजों लोगो बेबायदि खालामनाया बहुद गाज्रि साग्लोबबाय रायजो राजाफ्रा बेफोरखौ सिन्था खालामदोंना खालामाखै बे गथ'नि सायाव गोख्रों साजा होनांगौ आरो बेखौहाय फासि होयैनि सिगां बेखौ बयननानै जेलाव जोबजोबनांगौ बेखौनो जों लुबैयो।